जतन हाई लामसगो सिकला जरानि फान आनी यूट्यूब चैनल फारि जों तिनि हाई कायसा स्टोरी बिसिं तै खाई सोलोंलायानो तिनि स्टोरी खांके महाय कायसा बेलायनो वातैनि सीजन फुरो वातैनि सीजन एक दिन सालसा खूब वातै फायगा हनो वातै नगबार इनकेनो मखरा मासाया गोबां मानो तबु करकसा कायसा मखरा बायजों सुलायसिनैता बेलायनो वातै मानजागै गोसां जागै सिदा गोलैब्राय दंखानो बगनिका कायसा बुफाङो थाङै माने बुफां बेदेगखे हाय एके वातै अगय दङै खानता वातै गङै अग बुफां बेदेग आसगै इनके ब जे बुफां बेदेगो आसगु आबोनि ते गिसिसा कुसुगो हंगांगेनो तकसा बथब थब जाखनो इनके आ तकसा बथबो तकसा रक मागनै हिसांनै बरके तकसा बथब बिसिङो खलायो वातै मानजायखा तंलाय खानता इनकेनो आ तकसा खरंनै मागनैनि बिसिङो जे बोरै आ मखरानो नगै खूब खायरक जाखानो तै वाना जाखानता मा आसो वातै नंबर कजरमा मखराबा सिबाय खाबले बिनि बसारो बेबां कसम बायखा बाय हाय बांजा जाखा बनो थाइसेसले कक मासासेने आं ताम वातै जरारगो बाबा नक फुकरि हायके बतंखा आप्रके आ तकसान बसाय साप है सिरिं तंनै नों बैनि बैजे फां तंथों हायफोनो आ तकसा बोरै आ मखरानि जे गोसां जा गोलैजाक न नुगै ब तङै मालिया हनता हायके मासागा हनो अ मखरा नों बाता मासो वातै नबार मानजागिबा नों हायके बा गोसाङै तंखा वातै थाकांके नक ताङैनादि खुंसा वातै नबार जरावखे बखरक बमनानि जागा मानानो हायनि साकापुता आबसे आ मखरा तामनिसा ओइ चुप तंदि नरक सिरिं तंदि बैना हायके साना नांगिया सापो हायफान आ तकसा आ मखरा न कक सामा थागे हानो प्रे नन नायला नन कायतर बाहायके सनामखा याकबो तंगो निनि याकंबो तंगो नन बसो काहामके सनामखा नों हाय आं याक बा याकं बायके सनाम रिजाकमान हिंकांके आं नों हाय सेलेरे अर वातै मानजागै आं वातै कसमै आसगै तंगला खामोन नों आं निन बागै हामिया ककल साबा निन काहामनि बागैसो आंबा साबला मखरा न सागानता आवसा आ मखरा तामखान आं निन ककनो खानाय मालियो नै साय आ बुफां तागिसा बेदे कुसुगो थाङै ब आ बरक ब सब थुमानि न वाइसेने बेदे थाप जागा सबायै साक्रबै खितारे रहगानो जांग्रिबै गनो आ तकसा रक कुनु मतेसे आ बथबनि बिरै थाङै यगिसु हनो आप्रके बिहिसां नैताय गेसा बेदेगा थाङै सायलाय खानता ओ मखरा बा ग्यांक्रै बिनि बागै काहाम कक सामा सुदान बुसिया नां मुंयाम हायरंनो काहाम कक सामाले सुगियानो हायनि साखानता दस्तोरि खेम हायदो ताबो अरन बिसिंतै जों ताम सोलोंमान सिनि बिसिङो गोबां मा दङ दो नायदि मखरा बिनि याकंबो दङ याकबो दङ हायफोनो मखरा रंनो बथब गरै जत तकसा तकतैनो बथब दङ मखरानि कुनु बथब गरै जेफ्रो वातै सिउ वातै पामतै नबार फायो बरक हायनो बुफाङो हायकेनो वातै पामतै मानजागै बरक माथु सिनि थिक सिनि बरक बाहायनो हाय जों गोबां मा जरावो सिनि थानिवो बै कक काहाम साफानो एक्चुअली आ कक काहाम खनाके आनि बागैसो काहाम मुंनाय हायफोनो जों केबुनि काहाम एडभाइस रोमानो जों खोनानानै नाया मखरा नायदि बिनि याकुं याक तकसा रक बिनि याकसे गरै बुखुक बायमांसे बरक बथब थुमो आ मखरानि याकुं याक दं हायफोनो ब खरक बनजांनाय बिनि नक बथबसे ब ताङैनानो रोंया सिनि गोबां मा बरक आमहाय बैबाय हादे जागै या फारजांनानि बैनि आरनि मानानिसो मेसे जों नायबा निजि कायसा फिउचारनि बागै बैबे काहाम बुद्धि रिजागै सुदानो जों आमहायरंनो जों खोनानानै सिया एक्चुअली जेसेबानो सादि रोंया जा रंनो सामानिता बुखुक मागनासै आङो फारि जों अस्टरिनो मैतो खलायलायानो इनके तिनिन बागै आसोंनो नर अस्टरिन बिसिंतै आं सामानि साय नर गोबां बुसि मांखाना इनके अस्टरिन बिसिंतै किसि जासोकफानो जुदि सोलोंजानाय दं हनै नरं खाव आसाय खांके अ भिडिअनि बिसिंतै नरक साबस्क्राइब खालायदि जाय भिडिअ शेयार खालायदि साजांमा साजाया कमेन्ट बाहायनो खालायदि
गासोन हामबाय नेक्स्ट टाइम हाइन हाइन रंबागै सोलोंजानाय भिडिअ दुबई फाइफिनाय जतनन हामबाय।